गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रिफुंखाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो नै जोंहानि दुब्लि बारि माइ बारियावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना। दिनैथ' खाथि खलाबो हाना बावनाया मोना जायो, जाथ'वाखै दा मोनालायगोन आरोना। बिनिखायनो जोङो जोंहानि बावनायखौ देखायथ'नो हानाय नंला। जोङो बे दुब्लियावहाय फट'बो लानो फैखादों आङो माबानि काति गासानि नामावहाय। फट' लानायनि सिगाङावनो जोङो एसे माबा माबि खोन्थानो नागिरदों आरोना न'मथो। माबा माबियानो जाहैबाय जोंना साबसक्राइबारा 100K जाबायमोन नालाय। 100K जानायनि सिलभार प्ले बाटना जोंना सप्तासे सिगाङावनो मोनफैबाय आरोना। जोंनाथ' मबाइला गाज्रि जानानै दंमोन, मबाइल गोदानसो अर्डार होबाय थादोंमोन, मोनफैथ'वाखैमोन। बेनिखायनो जोङो भिडिअखौ बानायथ'वाखैमोन आरो। जोंना मबाइल गोदानाबो सफायबाय, सिलभार प्ले बाटनाबो मोनफैबाय, आरो जोङो मोनसे गोदान इउटुब चेनेलबो खुलिबाय, माने प्रडाक्सन आरो। आंथ' सम सम बिदिनो गोसोफोरा बोरखांलाबायबा मिउजिक भिडिअ बानायलाबायो नालाय। मिउजिक भिडिअखौ आंहा दोनस्रिफुंखायावनो होनाय जायो आरो बे दोनस्रिफुंखायावनो ब्लगबो होयो, रिल्सबो होयो, बिदिनो लाब्रा लगाय गथाय बिदि। जोंथ' मिउजिक भिडिअखौ गेजेर गेजेर बानायबाय थानाय जागोन नालाय। ओमफ्राय दा मिउजिक भिडिअखौ एक्सट्रा होनोसै होननानै जोङो मोनसे प्रडाक्सन खुलिबाय आरोना। ओमफ्राय बे प्रडाक्सनखौ सोरबा सोरबा बहुदानो मिथिखायाखै, मिथिनायालाय आरो खुलिनायाबो बारा गोबाव जायाखै, सानसेल'सो जादों ना। चेनेलखौ खुलिनाय लोगो लोगो बेवहाय भिडिअबो नांगोन ना। जोङो गोदान मिउजिक भिडिअबो लाबोनो हाथ'वा नालाय। बिनिखायनो बै दोनस्रिफुंखायावहाय होनानै दोननाय मिउजिक भिडिअखौ जोङो ओरै लानानै थांजोबनोसै आरो न' बै माबायावहाय गोदान चेनेल, गोदान प्रडाक्सनाव। गेजेर गेजेर आङो रिल्स भिडिअबो लाबोगोन बेयावहाय। आङो इदिनो खोनादों आरो मोनसे चेनेला 6 मास गाहाम मोनसेबो भिडिअ होआबाथाय इदिनो मायाबा प्रब्लेम जायो मायो होननाय खोनादों। बिनिखायनो जोंथ' 6 मासावनो मिउजिक भिडिअबो होनो हानाय नङा नालाय न'। दुखिया मानसि होनदों, दुखियाथ' नंद्राया होनबाबो आरो। बेनिखायनो जोङो गेजेर गेजेर चेनेलखौ फोथांनानै लाखिनो थाखाय रिल्स होगोन आरोना आङो। आसा खालामदों नोंथांमोना जोंनि बे गोदान चेनेलखौ सापर्ट खालामगोन। जेरैबायदि दोनस्रिफुंखाखौ बिराद अननायनि गेजेरजों सापर्ट खालामनानै 100K साबसक्राइबार मोनहोबाय। आंथ' सानाखैमोन मालाबा 100K मोनगोन होननानै, ओमफ्राय थाङै थुङै मोनबाय आरो। नोंथांमोननि अननायावनो बे गोदान चेनेलखौबो बिदिनो सापर्ट खालामलांगोन होननानै आसा खालामबाय आरो। चेनेलनि नामा जाहैबाय बाजै अनजि प्रडाक्सन। आङो बे बाजै अनजिखौ माबायाव लाबाय थादोंमोन आरो रिल्सआव। सोरबा सोरबा बुंहरदोंमोन आरो मा बाजै अनजिल' होयो होननानै। बाजै अनजि प्रडाक्सन चेनेल खुलिनो थाखायनो बेखौ लाखानाय जादोंमोन आरोना, एसे मोनथिथों होननानै। मथु नों माखौ बुंनो? बुंनाया सानाबो हाबबाय, हनै सानाबो हाबबाय। जासोबाय। काति फोरबोनि गासैनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। आरो जोंनि दोनस्रिफुंखाय इउटुब चेनेलखौ 100K साबसक्राइबार मोनहोनायनि गेजेरजों जोंखौ जि सिलभार प्ले बाटन मोनहोबाय, बेनि थाखायबो नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांमोननि अननाय होनायनि थाखायनो जोंहा नैबे बिथांनि चेनेला 100K साबसक्राइबार मोननो हाबाय। दा बेनिखायनो फिन खनसेबाव नोंथांमोननिसिम एकदम जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंहा जि गोदान मोनसे प्रडाक्सन चेनेल मैया खुलिनाय जाबाय, बाजै अनजि प्रडाक्सन। बेयावबो जों गेजेर गेजेर बिदिनो मिउजिक भिडिअ होगोन, दानि सिगांसो बुंलांखाबाय। दा बेखौबो नोंथांमोना गोसो गोरबोजों नाजावनानै लागोन होननानै आसा फारिनाय थाबाय। 100K साबसक्राइबार मोननायनि थाखाय बहुद मानसियानो पार्टि जानो बिदोंमोन। ओमफ्राय पार्टिखौ जोङो होनाया होगोन। जोंनि 100K साबसक्राइबार जानाया बिराद गरमथाराव जादों न' मिथियो। जोङो गरमथारखायहाय एसेबां गरम गावबा गाव थानो न'आव सान्थि पार्टि सार्टि जाथ'ला, नांगौबा एसे थान्दा समाव जागोन होननानै जोङो बिदिनो थाथ'नाय जाबाय आरो। सोरबा सोरबा आंजों बहुद सापर्ट खालामग्रा, आंजों मोसाफाग्रा बिदिनो मानसिफोर दंसै नालाय, बिसोरबो जानो बिदोंमोन आरो। ओमफ्राय जोङो जाहोगोन, जाहोनाया लासैनो जाहोगोन आरोना। जेब्ला जोङो जाहोगोन अब्लानिया साननैसोनि सिगाङाव लिंसै आरो, ओइ लोगोफोर फैदो 100K साबसक्राइबारनि पार्टि जानोसै होननानै लिंगोन आरोना न' मथो। ओमफ्राय दाथ' सानाबो हाबसिगोन नालाय, जोङो बेबायदि रायज्लायबाय थाबा आङो
फट'बो लानो फैदोना फट'फोराबो बारा मोजां ओंखारनाय नङा लाइटबो लाबोआखै माबाखौ देखायनोसै आरो सिगाङावनो सिलभार प्ले बाटनखौ देखायनोसै ओमफ्राय दा आङो सिलभार प्ले बाटनखौ देखायखांनायनि उनावहाय दा मोनायावहाय लानानै उन्दुगोन आरोना मा सिमां नुयो जमथारगोन आङो सिमांखौ आङो गाबोन खिथागोन आरो जेखि जाया सिमां नुवा मानो खोन्थागोन दे देखायनोसै मनायावसो लाबोदों मनाया बियो जुथा बायनायसो न'निफ्राय सोना लाबोदों नै आरो गांसेबाव मना लाबोबावदोंसो अयनायसोहाय सिलभार प्ले बाटनखौ बेयावसो लाबोबाय आरो अना जों दुब्लियावसो माने मा होनगोन बेखौ आनबक्सिं खालामनो फैदों नालाय दा बेखाय माने उपाय गैया बाइकजोंसो फैदों मना लाबाबोथ' जाया न'निनो फार्म हाउसाव आरो नायनोसै आं नायनो नै जों बेखेवनाय जासिगोन वाव सिलभार प्ले बाटन फाइनाली गाइस मोनला उल्थासो नुबाय खोमा नै खेवनानै नायनोसै सिङावबा दंना गैया अनजिनो थखायनासो हरदो ना मादो ना नै रायजोफोर नैबेयाव कागज माबा दङ कागजखौ मा फरायलायनांगौ नामा फरायलायनाङा नैबे प्रटेक्सननि थाखाय नैबे जाबाय बेयाव इउटुब चेनेलनिफ्राय जोंनिसिम कंग्रेचुलेसन हरनाय लेटार आरो बेखौ फरायलायबाबो जासिगोन नङा होमबा ओमफ्राय ग्रिटिंस हरदों नैबेबो ओमफ्राय नै सिलभार प्ले बाटना बेनि फट' लाइन जा बे आयनासो माथो न' आयना बायदियानो आयनासो नै बे आयनासो नै बेयाव मा लिरनाय दं खोन्था बेयाव मा लिरनाय दङ नों फरायदोलै नोङा आंना मेगना बारा नुनो नागिरथारा नै बेयाव लिरनाय दङ प्रेजेन्टेड टु धोनस्रि फुंखा फर पासिं 1 लाख साबस्क्राइबार बेनिफ्राय प्ले सिम्बल इउटुब 100K बारनायनि थाखाय धोनस्रि फुंखा इउटुब चेनेला नैबे प्ले बाटनखौ मोननो हाबाय आरो बे प्ले बाटनखौ मोननायनि मेन माने हेफाजाबगिरिफोरा नोंथांमोनासो बेनिखायनो नोंथांमोन बयनिसिमबो जों माने धोनस्रि फुंखा इउटुब फेमिलिनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय माने दिनै जोङो बिराद खुसि जादों माने ओमफ्राय ना माबा आरो आंनि 100K साबस्क्राइबार जानाया जेब्ला आङो रिल्स बानायदोंमोन ना ओमफ्राय रिल्स बानायनायावहाय बिराद स्पिड साबस्क्राइबार बारायदों आंना नङाबाथ' ब्लगा इदि मा होनो बारा नायबाबो बारा साबस्क्राइबार बाराया आरो होनबाबो जेबो नङा लासै बारायनायबाबो स्पिड बारायनायबाबो जेबो नङा ओमफ्राय दा माबाया मा होनो आंना ब्लगा 100K जादोंब्लाबो भिउसफोरा 100K नि बायदि फाया आरो होनबाबो जेबो नङा जिखि जाया मेमरि थाबानो जाबाय न' मुथु ओमफ्राय आरो रिल्सफोरखौबो आङो बानायबाय थायो दाबो फार्स्ट समावथ' बिराद स्पिड नायोमोन मानसिफोरा ओमफ्राय दा नायनाया एसे खम जाबाय आरो आङो बिदिनो मोनसे स्टाइलावनो मोनसे जायगायावनो बिदिनो मोसाबाय थायो नालाय बेफोरखौथ' सोरबा बारा नायनो सुखुवा ओमफ्रायो बिदिनो एसे खम जाबाय आरो नायनाया होनबाबो जेबो नङा आङो मोसानाया बांसिन आंनि देहानि थाखाय मोसायो आरो आंथ' फुङावसो मोसाखायोना माने जोंहा माबायाव आं बुंसै माने लागायदो जोंहा बेलासे बांद्राय बेरायनो बे रोखोमनि सम मोना नालाय बेस्थ' थायो नालाय मालाय बिथाङाबो बेस्थ' थायो आंबो बेस्थ' थायो बिजनेसाव बेस्थ' थायो आरो बायदिसिना खामानियाव बेस्थ' थायो बेखायनो जोङो जिखिनि रिल्स बानायो बे रिल्सआ माने 6टानि सिगाङावनो जायो आरो जोंनिया बेखायनो मालाबा बोथोरनि थाखाय जोंनि भिडिअआ एसे मालाबा गाज्रिबो जायो दा बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो नोंथांमोना गाज्रिब्लाबोथ' अनेक नायनानै जोंखौ हेफाजाब होबोखादों नङा होमबा ओमफ्राय मालाबा बिराद बिदिनो फायथावि कमेन्टबो फायो जेबो नङा गेजेर बिदिया जाखायोखा ओमफ्राय मा होनो कन्ट्रल खालामनांगोन आरो ना न'
बेफोरखौ कन्ट्रल खालामनायनि गेजेरजोंसो जोङो दिनै 100k साबस्क्राइबार मोननो हादों बेबायदिनो कन्ट्रल खालामलांबाय थानांगोन गोदान इउटुबार माने जागायजेननाय इउटुबारफोरनि थाखाय जों धोनस्रि फुंखा इउटुब चेनेल फेमिलिनिफ्राय बेखौनो बुंगोन जोंनि चेनेलाबो सानसेयावनो माने 100k जायाखै बोसोरथाम 3 years नांदों दा बेखायनो सानसेयावनो माने आङो इउटुबार जानानै लाख लाख फैसा खामायगोन होननानै इउटुब चेनेलाव फैनो नाङा माने नों जि रोङो बेखौ माने इउटुबनि गेजेरजों नों मावलांबाय था भिडिअ बानायलांबाय था अब्लानो औ सानसे समाव माने मा 100 मिलियनबो जाहैनो हागौ आरो जों बेखिनिखौनो बुंबाय नङा होमबा ओमफ्रायो दा जोंथ' सिलभार प्ले बटनखौ मोनबाय आरो इदिनो देनांसिमहालागै बोराय बुरै जाहैसिमहालागै गल्डेन प्ले बटनखौ मोननो आसा खालामनोसै जों चेनेल गोदान खुलिनायखौ जों चेनेलाव जेबो होथ'वाखै मात्र इन्ट्र भिडिअ होनानै दोनदों बाजै अनजि प्रडाक्सन इन्ट्र भिडिअ ओमफ्राय बेखौ डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना एसे साबस्क्राइब खालामलायनानै होबानो जाबाय ओमफ्राय ना बहुत मानसियानो होनहरो आरो आंखौ आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम होननानै बिसोरखौ गासिखौबो खालामजोबखायो आङो ओमफ्रायो मालाबा समाव कमेन्टबो नायनाय जायाना ओमफ्राय बेफोराव थालांबायदां आरो सासे सानै बिनिखायनो सोरबाफोर बिदि बुंहरजानाबो खालामबायाखैबा आरो हरबाय था कमेन्टआव होनबानिया खालामगोन आरो खालामलांबाय थागोन माथोखायनो साबस्क्राइब खालामनायालाय माथो गिदिर खोथाखाय नोंबो आंनिखौ खालाम आंबो नोंनिखौ खालाम बैबो बैनिखौ खालाम आरो कमेन्टआवनो लिरनानै हर आंनिखौबो साबस्क्राइब खालाम नोंबो आंनिखौ खालाम बिदिनो खामला खामनि खालामबानो गासैनियाबो बारायगोन बिनिखायनो बयबो सापर्ट होलायनांगौ बर'जों बर' न मुथु मबाइलखौ देखायलांसै ना नै जोङो मबाइलखौनो मबाइल गोदानजोंनो भिडिअखौनो लागासिनो बेनो आरोना मबाइला माने जोंहा सिगांनि मबाइलाबो OnePlus आनोमोन OnePlus 9 5G मोन आरो दा माने बे मबाइला बयबो हयथ' मिथिगौ लाइन ग्रीन लाइन येलो लाइन बायदिसिना लाइन फैनायनि थाखाय जोंना पिंक लाइनाव बांद्राय फैनायनि थाखाय बे मबाइलखौ जोङो माने कम्पानियाव जमा होफिनबाय OnePlus सार्भिस सेन्टाराव जमा होनाय लोगो लोगो बिथांमोना जोंनो माने 32,000नि मोनसे भाउचार हरबाय आरो 32,000 मबाइलखौलाय OnePlusखौ लाला होननानै सानदोंमोन नाथाय जि भाउचार हरदों 32,000 बेजों माने OnePlus मबाइलखौल' बायनो हायो आरो OnePlus मबाइलखौ बायबासो रिडिम खालामनो हायो आरो ना दा बेखायनो उपाय गैया मा खालामनो सिगांनि OnePlusआ 55,000निमोन दाथ' 32,000ल' हरबाय नालाय दा बेखायनो आखायावबो बांद्राय फैसा गैयामोन नालाय आरो गासिबो फैसाखौ मबाइलावनो बाहायजोबनो हाया बेखायनो माने 38,000नि मबाइल गंसे नायनानै बेखौ बायनाय जाबाय आरो फट'खौ लाखांबाय जोङो सिलभार प्ले बटनजों मुथुआबो लाबाय आंबो लाबाय दा सानाबो हाबबाय नालाय न'आवबो थांसै खुमब्रैबो गोरलै ओंखारबाय हनै अखाफोर गोरलै ओमफ्राय बैयावहाय जाहा दुन्दिया माहाय दङ आरो बेखौ बिहरदोंमोन न'आव मानसि बिमाया दुन्दिया दंबा फुनानै लाबोलाय होनना दा दङना गैला आं दहाय फुङावबो लांदों बारा जाथाराखै देग्लाय जाहा मुलाबो जायाखै लाइबो जायाखै दुन्दियाबो जायाखै बिराद खम आरोना गामाखालिथ' बिराद थाब जोंहा जायोमोन नाथायबा देग्लाय बोथोरफोरानो मिलायथाराखै बेखायनो बारा जागवाखै आरो ओमफ्राय दा दाइनैसो फुना लांसै बाथोन जानो थाखाय बेखौ दिनै लानानै उन्दुगोन होन्दोना मा सिमां नुयो एसे जमना नायनोसै आरो भिडिअखौ बारा फोलावबाय थाला मोनाथारबाय जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय